बे समाव बीटीआर नि सीएम रमद बर'न बिथांनि दैदेननाय बीटीआर सरकारनि फिन आरोबाव मोनसे गिदिर थांखि गुबुन गुबुन जायगायाव गिदिर गिदिर गेलेनाय स्पोर्ट्स कमप्लेक्स थानाय बायदिनो बीटीआर नि सदर थावनि क'क्राझारावबो गोदानै लुफुंनाय जासिगोन साबसिन हामसिन स्पोर्ट्स कमप्लेक्स आरो बे गोजोनथाव बाथ्राखौ फोरमायदों बीटीआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'न बिथाङा आरो जाय कमप्लेक्सनि सावगारिखौ नोंथांमोना जोंनि स्क्रिनाव नुगासिनो दं बेनो बीटीआर नि साबसिन स्पोर्ट्स कमप्लेक्स आरो जाय सावगारिखौ स्क्रिनाव नुदों बेनो नांगौ बायदि खाबु थानाय बीटीआर नि गेलेथिलि जागोन। बीटीआर नि लाइमोनानो बीटीआर नि इयुन बेखौ बिथा खालामनानै रमद बर'न बिथाङा बीटीआर नि फारफ्रोमथिंबो जौगाहोनायजों लोगोसे सोलोंथाइ आरो गेलेनाय बिथिंखौबो जौगानायनि थांखि लागासिनो दं। आथिखालनि रमद बर'ननि दैदेननाय बीटीआर सरकारा बीटीआर हालामखौनो सा सानजा भारतनि गेलेमुथिलि महरै बेरखांनायखौ नोजोर होनानै बीटीआर सरकारा बड'लेण्डआव मोनसे साबसिन हामसिन खाबु गोनां स्पोर्ट्स कमप्लेक्स लुफुंनो थाखाय साखाफारा खालामनाय जागासिनो दङ। बे स्पोर्ट्स कमप्लेक्सखौ क'क्राझार नोगोरनि गौरां दैमा सेराव लुफुंनाय जागोनखौ मोनथिहोदों बीटीआर नि सीएम थामहिनबा बीटीआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'न बिथाङा। दानिया फैदों बीटीआर नि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन स्पोर्ट्स कमप्लेक्सआ माबोरै जागोन जों बे सावगारिनि गेजेरजों मिथिना लानि। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बीए नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बीए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इकोनमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइंस आयदानि थाखाय बीए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बीए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सोला लानो हागोन।